Solile no. Hello guys, गिबि अनानि गोरबो इउटुब चेनेल गासिखौ बरायबाय। स' जों दा कभार संनि थाखाय भिडिअ शुट लानो फैदों आरोना। स' नोंथांमोना शुटखौ नायलांबाय था, आं देखायगोन आरोना जेसेबां हायो। जों इखिनियानो साब्रैयानो। स' नोंथांमोना नायलांबाय था, आङो देखायलांबाय थागोन आरोना। सोरो नै ओरैनो फट' शुट लाग्रोबाय आरो दा शुटखौ भिडिअखौ बानायथ'वाखै आरोना, बानायनोसै शुटखौ। स' इनिफ्राय जागायनोसै आरोना जोङो। नै देलायखांजोब्बाय सिख्लाफोराबो, इनिफ्रायनो जागायसिगोन जोङो। नै दा फट' शुट लागासिनो आरोना एक्ट्रेसफोरा। होनलाय फार्स्टनियाव सोदो, फार्स्टनियावनो। हेलौ गाइस, नायलांबाय था भिडिअखौ, नोंसोरनो खोन्थिबाय थागोन। आरो ओमफ्राय इ कभार भिडिअखौ आं इ चेनेलावनो, आंनि इ गोरबो ब्लगावनो होगोन आरोना, इयावनो आपल'ड होगोन आङो। स' गाइस, नोंथांमोना लांबाय था। माने अखाबो हादों आरोना, बिराद अखा फ्रि फ्रि थाइफ्रिगासिनो, ओंखाय दा शुटखौबो बानायनो हागोन ना हाया एख' माबा गैथ'वा। माने दा माने बोथोरा खोमसि जाबोगासिनो, थेवबो नाजालांसै, बानायनोसै आरोना। दे थाब मोजां ला, ओमफ्राय बानायनोसै। बोथोरा माने टाइमाबो मोनाबाय आरोना, मथा मथि 4:30 जाबाय दांलै दा। लागासिनो नै मालाय फट' शुट लागासिनो नै। अके होनगासिनो मालाय। Mana haman no? Enggak masar. 같은지 나오서 나의 발랑 나의 손끝 서늘한 Yeah, mama, just how to take it. Everyone that I'm a possess, but tell you hold my little fingers, grab me until I can't say it. Look at my free cheeks, step out at new skills, till I turn 60. Show me with love. 아니면 고르시. 네. Kenang le. Guys, bocoran जोंखौ सानसे आरोना मोसानो, ओमफ्राय जों दा थांफिननोसै गाइस, थांबाय थानोसै। ओइ साइकेल लानाय, साइकेल ला। ओइ सेन्देल लाबोनांसिनिया थांसै गाइस।